ओरैबायदि आङो फार्स्ट लोंनायाव गोदै मोनबाय आं सोंबाय लोगोफोरनाव बे मा बुस्थु जों फेक्टर जोंखौ बुङाबानो थानो हाया फेसबुकाव गोबां दावराव-दावसि नुनो मोनदों आदा रंगल बर' आरो सानसुमा रामसियारि बिथांमोननि गेजेराव पार्सनेलि दान्थे-बिदान्थे जोङो नुनो मोनदों। दा खोथाया जादों राजनितिखौ लानानै बिथांमोना दान्थे-बिदान्थे बेबायदि खालामदों होनाय होयिखौ लानानै आरो सानसुमा रामसियारि आदानि आगोलनि बिथाङा बायद' बिथाङा बुंदों निउसनि गेजेरजों 2016 मायथाइनि मोननैसो फटेज रंगल बर' आदा होनाय सावगारि बेरखांदों। जियानो जाया मानो राजखान्थिया रावनिबो पार्सनेलि प्रपार्टि नङा। राजखान्थिया दिनै दङ गाबोन गैया। बेनिखायनो राजखान्थिखौ लानानै दान्थे-बिदान्थे खालामबाय थायोब्ला जोंहा गावबा गावनो खहा जागोन। भिडिअ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों लोगोसे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबा नुनो मोनगोन। बे भिडिअआ जाहैबाय 2016 नि जेब्ला आं सेकेन्ड इयाराव फरायोमोन। दा बे 2016 नि बै भिडिअआ जाहैबाय बैसागु समनि। बैसागुआवथ' बयबो रंजानानै एफा एनैखौ लोंखायो नङा होमबा? दा आंनि खेथ्रआव एसे बेलेगलाय। आं लाइफआव ओइदिनखालि फार्स्ट जौ लोंदों। माने आं कुनु दिन लाइफआव जौखौनो लोंखायाखैमोन। लोगोफ्रानो एसे लों एसे लों एसे लों होनो। ओरैबायदि मोनसे मिनिथावना जादों जे जौखौनो आं जिहेतु लोंखायामोन। ओरैबायदि आङो फार्स्ट लोंनायाव गोदै मोनबाय। आं सोंबाय लोगोफोरनाव बे मा बुस्थु? बुंबाय माइब्रानि। हाब माइसे गोदैमोन बुस्थु बेलाय। माने फेनोबो रोङा मानोबो रोङा होननायखाय लोंबाय थाबाय जगनै लोंनाय जादों फार्स्ट टाइम। दा गोदान मानसि लोंफेरै मानसियाथ' नों निस्सय नों गोलैनानै थाखागोन। बेयाव माखासे लोगोफ्रा दा जायफोर बिथांमोना इउपिपिएलआव दं बिसोरो स्रोद भिडिअ खालामखुमानानै लादों आरोखि। दा खोथाया बेनो आङो बै दिनखालिनिफ्राय मोनसे सदन मोनबाय जे जौ लोङोब्लादि मानसिया बेफोरबायदि जायो। आं फार्स्ट टाइम लोंदों। आं जेबोखौनो मोनथिया हुस गैया आरो बेबो बैसागु समाव। ओरैबायदि माने गोदै मोननानै लोंफ्लांदों। ओइ दिनखालिनिफ्राय आङो जौ बुस्थुखौनो निखेट होबाय। दा बियो गोजाम भिडिअ आदा रंगुल। दायो आङो फार्स्टआव फैबाय 2024आव आं पार्टियाव हाबदों। 2016आवनो आं बे बुस्थुखौ गारखादों। दा जोङो दा पार्टियाव फैनानै जों बेफोरबायदि दा लोंला जाला जों जेबो गैया। दा आङो खोनानो मोनदों आदा रंगुल नोंथां जे नोंथाङासो मोना गुना अबेबा धाबायाव नैबे क'क्राझारनिफ्राय लानानै उदालगुरिसिम जेसेबांखिनि धाबा दङ सानफा अबेबा मोनसे धाबायाव हाबगाफा नेक्स्ट दिना बेलेग मोनसे धाबायाव हाबनानै सिख्ला उन्दै उन्दै लानानै नोंथाङासो जौ लोंबाय बायो होननाय जों माने नोंनि पार्टिनि माखासे मानसिफ्रानो आंनिसिम माने इनफरमेसनखौ हरदों आरो। दा आदा रंगुलनिसिम मोनसे सोंथि नोंथाङा जुदि जौखौ इसेबां गाज्रि लेभेलसिम लांदोंब्ला नोंथांमोना बे प्रमद बर'नि खुंथाय समाव बा इउपिपिएल सरकार समाव लास्ट 5 इयार्सआव जौखौ मानो जिआइटेक खालामखो? जौ गोरान जौ गिसि बे जिनिसखौ मानो जिआइटेक खालामखो? बेनि थाखाय नोंथांमोना इसिबां गाज्रि बुस्थुखौ जिआइटेक खालामनायनि थाखाय रायजो राजा बिथांमोननाव निमाहा बिनो नांगौ। आरो नोंथाङा बुंदों आंखौ सासे थिफुदला होननानै। आं थिफुदला नङा नोंथाङासो थिफुदला। ओरैबायदि थगायसुला ओरैबायदि गाद्दारि हिनजाव खारनायनि ट्रेन्डिंआ सोलिबाय नामा? आरो नोंथांखौ खोनानो मोनदों थांनाय 5 इयार्सआवहाय गोबां मानसिनिफ्राय माने रां जाख्ल'नाय, साख्रिनि मुङाव रां जाख्ल'नाय, स्किमनि मुङाव रां जाख्ल'नाय, आइबिएसनि नामाव रां जाख्ल'नाय, पिएमएवाइ जे आइवाइ न'नि नामाव रां जाख्ल'नाय, जायनि थाखाय नोंथाङा बै समाव उन्दुनो हायामोन गावनि न'आवनो। जायनि थाखाय नोंथाङा खैराबारिनि बबेबा मोनसे खना गामि बिथोराव सोरनिबा न'आव थाखुमानानै माने गावनि गोजोन हरखौ खाथायोमोन होननानै माने माखासे मानसिफ्रा नै इउपिपिएलनि मानसिफ्रानो आंनिसिम खबरखौ हरदों। दा बेजों लोगोसे मोनसे आङो पइन्ट प्लास खालामबावनो नागिरदों जे नोंथाङा मोनसे समाव बनसुआव दंमोन, बेनि उनाव बिपिएफआव दंमोन। आरो नोंथाङा जेब्ला बिपिएफआव दङमोन बै समाव प्रमद बर' बिथांनि बा बिसिनि परल भरालि बिथांजोनि गोदोनायाव दोंबेसे सना दङ, आखाइयाव दोंबेसे सना दङ, बा आथिङाव जिन्ज्रियाव जेसेबांखिनि सना दङ बेखौ हिसाब लाबाय थादोंमोन नोंथाङा। नाथाय नोंथांखौ नोंथांनि जे मटिभखौ जों बै समावनो मोनथिनोमोन जे नोंथाङा मोनसे लिडारशिप क्वालिटि खामायनो थाखाय बिपिएफ पार्टियाव फैदोंमोन। आरो जेब्ला नोंथाङा बखिखाङो माखासे लिडारशिप मोननो थाखाय बा फैसानि लालसाव प्रमद बर' बिथांजों बायनानै लांजादों। आरो नोंथाङा दिनै इउपिपिएलआव थानानै सैमा फाग्ला बायदि रोनावबाय थानायखौ रावबो रायजो राजाफ्रा नुयि गैया। जों फेक्टर जोंखौ बुङाबानो थानो हाया। जोंहाथ' बिराद मोजांसो मोनो। नों जायखौ सोंखारिगोन बेनो डेन्जार फेक्टर। मिथिबाय? जों फिसा माबानाय
साधारन माबाखौ बिसिडिसि चेयारमेनखौ नोंलाय रायदों माबायदि मोनगोन नोङो मिथिबाय साधारन मुस्लिमखौ हाथिया गाथारगोन नामा नङा होमबा मोजां मोनगोन नामा नों गोदोर जाया फेक्टर बिराद माने बेखौ बुङाबानो जाया बेखौसो नोङो दुसिनांगोन बेबायदि जों दिनै रंगुल बर' भाइया बुखिदों बे थिग सैथोखौ बुखिनांगौ बै समाव जोङो भुमल बर' बिथांखौ बुखिदोंमोन मानो मोजांखौ माव कारापसन खालामनाङा इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ माव बिदि स्कुल फरायसालिफोरखौ माव होनना जों बुंदोंमोन खिन्थु मावनो हायाखैसो दा जोंखौ फोरों राय दुसि नाथाय दिनै सोंखारिनो जों नङा